বিটিসি বাখীৰ মাটি কিনা বেচাত কোনে বাধা দিব পাৰিব মোক দেখুৱাই দিয়কচোন নহবা সৰকাৰী আঁচনি ভোট দিয়ায়ো পাব লাগিব ভোট নিদিয়ায়ো পাব লাগিব এইটো ৰাইজৰ অধিকাৰ जोङो गुन्दा नङा हाग्रामा हिमन्त बिश्व शर्मा मिसलिया मामा मानसिफ्रा डान्सिं मामा मोसाग्रा मामा होनो बहा मोसानाय जाखो इथु डान्सिं होय नाखि थालेब दा इथु जाफाय हे बाजनोइसो माबा सिंफान्जिफोर बायदि बे मोसानाय जायो नामा गोदाव सोराव बर'नि भट बिनांगौ बागुरुम्बा मोसानो रोंनांगोन आरो नङा होमबा हारसाफोरनि भट बिनोबा बे बिहुखौ मोसानो रोंनांगोन बेना बाजनोइसो सिदा सिदा मोसानाय नङा रायजोफोर बेफोरबायदि भाषणजोंहाय जाम्बा जाम्बि दा खालामदा आरो बिथाङा माबा नै साइन्स माबा स्टेडियाम माबा साइन्स स्ट्रीम साइन्स कलेज माबा जासिलांदों बे फैखानाय बुस्थुखौहाय বিরোধী দলক আমি অরুণোদয় নিদিম কংগ্রেছৰ মানুহে ইয়াৰ অরুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই বিপিএফৰ মানুহকো আমি অরুণোদয় নিদিম ইয়াৰ কাৰ সাহস আছে দুখীয়া মানুহ নিদিয়াকৈ থাকিব কাৰ সাহস আছে এইবাৰ আমাৰ বিটিসি বাখীৰ মাটি কিনা বেচাত কোনে বাধা দিব পাৰিব মোক দেখুৱাই দিয়কচোন নহবা এদিন নহব আৰু এদিন নহব কিয় আই মাতৃসকলক ইলেকশ্যনৰ মিটিঙত আহিবৰ কাৰণে ক'ব লাগিব নেকি যে আমাৰ মিটিঙত যদি নাহ 50,000 টকাটো নিদিও আৰে আপোনাৰ ঘৰৰ পৰা পইচা দি আছে নেকি আমি এনেকুৱা কথা কওঁ নেকি কেতিয়াবা আজি বাগবৰ জনিয়া ধুবুৰী আমাক ভোট দিয়া বাটে দিয়ক আজি বিজেপি দলেতো তাতো বৈষম্য কৰা নাই ভোট দিয়ক নিদিয়ক মানুহৰ অধিকাৰ যে চৰকাৰী আঁচনি ভোট দিয়ায়ো পাব লাগিব ভোট নিদিয়ায়ো পাব লাগিব এইটো ৰাইজৰ অধিকাৰ এটা কথা জানিব চন্দ্ৰ আৰু সূৰ্যটো বুজি পায় সূৰ্যৰ পোহৰ পৰিলেহে চন্দ্ৰ জিলিকি থাকে নে জিলিকি থাকে সূৰ্য নাথাকিলে চন্দ্ৰ থাকিব নেকি সূৰ্য নাথাকিলে চন্দ্ৰ থাকিব নেকি যদি নৰেন্দ্ৰ মোদী নাথাকে হাগ্ৰামা মহিলাৰ ভেলু আছে নেকি কওকচোন সূৰ্যটো কোন হয় এই যে টকা পইচা আহে ক'ৰ পৰা আহে হাগ্ৰামা মহিলাৰ একে নোট বনাই নেকি মই দিম বুলি যে কৈ থাকে নোটৰ প্ৰিন্টিং প্ৰেছ আছে নেকি গতিকে এইবিলাক কৰি বিটিসিৰ মানুহক ইমান দিন দমন কৰি থাকিলে আই মাতৃসকলক এনেকে কথা ক'ব লাগে নে হয় মোৰ সহি নহলে 50,000 টকা নাপাওঁ হয় আপনি কি ভগৱান स्टेडियाम खालामनो नागिरदों फैखानाय बुस्थुखौहाय जोंहा जयन्त बिथाङा बासुगाव लांदों नामा फैखानाय बुस्थुखौ जयन्त बिथाङा बासुगाव स्रोद लांखुमाबाय नै दा गोदान बेफोरो एखेबारे इलेक्शन सेन्ट्रिक रायजो राजाखौ थगायनानै भट मोननो थाखायसो बुंदों दा बाथ्राया सैथो बाथ्राया नैबेसो रायजोफोर इउपिपिएलआबो बोरैहाय बिजेपिनिफ्राय उदां जानो हागोन बेखौसो नागिरगासिनो दङ बेस्राफा दा बेखायनो कंग्रेसआ बे इउपिपिएलखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उदां खालामगोन कंग्रेसआनो बिपिएफखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उदां खालामगोन बे रोखा आरो आंनि मुख'आथ' ओरै 2025आव बिजेपिनि मोजां मोजां सेंग्रा बर' सेंग्राफोरखौ आं टिकेट लाजानो लुबैदों बिपिएफनाबो मोजां मोजां मानसिखौ सेंग्रा लाइमोनफोरखौ बासिथोंसै इउपिपिएलनाबो मोजां मोजां मानसिखौ बासिथोंसै हा कंग्रेसनि नेतृत्वजों गभर्नमेन्ट दाबाय बिजेपिखौ नांला समस्या खतम जेरै हाग्रामानि आमोलाव कंग्रेसआ रह' रह' लामा दालां गिलु बालु बानायदोंमोन एबारावबो कंग्रेसआ बे इउपिपिएल बिपिएफ आरो जोंनि बर' बिजेपिआव हाबनायफोरखौ लानानै जोङो गभर्नमेन्ट दाबाय जायनि जाहोनाव बिनि छात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय नोंथांमोना नुखादों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय बेफोर रावफोरखौ मैया बेंटलावबो बेरायनाय मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों जेखियानो जायाथों फावसालिया होनोबा मा जायो जायनि रावफ्रा वेट गैया जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नाङा बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बेनि छात्रफ्राबो फावसालिया गोजा गतिके दिनैनि 21st सेन्चुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि सान्थालि राजबंशी सुत्रधर नेपालि मुसलमान गासैबो जाति जनगोष्ठी मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै ओंखायनो ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै इउपिपिएल दा जयन होथ्र'नो हायै अबस्था जादों दिनै 12 जन जादों मोनसे दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला इउपिपिएल दोलोआ बिपिएफनिफ्राय जयन जागोन आरो बिदिनो गोबां दं अजस्र दिनै आं बहाय लादों
जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा आलदा इनसार्ज होना दोनदों आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं गुबुन गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मेडियासो रानख'नो हायाखै दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो दा बिपिएमनि सासे दैदेनगिरिया बुंदों जितेन मुसाहारि होननाय बसुमतारिया चिरांनि गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालाम मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुंदों जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन बेखौनो सानदों नामा जों गुन्दा खालामा माने एदावगौबा खालामदों खोमा जोङो एदावानो लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया सार हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो गले गले मिनिबाय थानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन दायो बिथाङा बेजोंनो माबोरै एबसुआवनो एरायनानै थाहैफिननो हाखो बेफोरबायदि बाथ्राखौ इसु हाग्रामाहा इसु गैला बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिपि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन एनडिपि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन थैनि बाना बोहैहोदोंमोन बर' अना बर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो जोंना मानब गेदेर चन्दन ब्रह्म बिथां जाय बिथाङा दिनै मानब गेदेर चिफ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि एडभाइजार गभर्नमेन्टनि बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ मानो होनोब्ला हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो गियानि मानसिया मोनजाया मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव फैगासिनो दङ बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानब गेदेर प्रमद बर' सारनि चिफ सारनि एडभाइजार गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ